हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनांथार एबा जोंनि बर'नि मोनसे जारिमिनारि जाथायनि बागै नोंथांमोननो बाहाय फोरमायनो नागिरदों आरो बे जाथाया मा नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। दा फैदो, गोबाव खालामाजासे नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों। दा नोंथांमोना बयबो मिथिगौ एबा दानि गोदान जोलैया मिथियाब्लाबो जोंनि सेनियर जायफोर बिथांमोना मिथिगौ आरो गोबाङानो मिथिखाबाय। बे जाहैदों नोंथांमोना नुनो मोननाय जादों थाम्बनेइलावबो एबा भिडिअनि टाइटेलावबो नुनो मोननाय जादों जे बड'लेण्ड मुभमेन्ट बे बड'लेण्ड सोमावसारनाय। बे बड'लेण्ड सोमावसारनायनि बेलायाव गोबाङानो जोंना बोलि जानांबाय, जायखौ 5,000निबो बांसिन सुबुंफोरा जिउ गोमाबाय होनदों। नाथाय बेनि गेजेराव गोबाङानो इनाय अनागार एबा सहायख' हायै साजा मोनदोंमोन। जानो हागौ बियो पुलिसनि गेजेरजोंनो एबा जानो हागौ जोंनि समाजनि माखासे खाबु खौलान सुबुंफोरनि थाखाय जानो हागौ, गुबुन हारिफोरनि खैसाराव जानो हागौ। दा बेफोरबायदि गोबां बिथिंनिफ्राय जोंनि बर'फोरनि सोमावसारगिरियानो जा एबा बर' रायजो राजाफोरानो जा बिथांमोना गोबां दुखु खस्थ' मोनबोदों। दा बेखौ जों बयबो मिथियै गैया। दा बिनि अनगायैबो गोबाङानो बै समाव जायफोरा सोमावसारनायनि समाव दङमोन बिथांमोना उन्दैनिफ्राय लानानै बोराइ बेन्थ' आरो आइजो माहारिसिम बेसेबां खैसार साजानाय, बेसेबां उदखारि खालामजादोंमोन। दा बिनि सायाव जोङो आरोबाव बुंफिननांगौ गैया होननानै आं आसा खालामदों। दा जिखि जाया मानो, दा बेनिनो जोंनि बड'लेण्ड हालामनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय चिरां जिल्ला आरो बिनिनो सदर थावनि काजलगाव आरो बे काजलगावनिफ्राय एसे सोनाबनिफ्राय फैनानै खोलाहा लामा ओंखारलांनाय दङ, जायखौ जोङो बांगालदबा होननानै मिथिनाय जायो। बांगालदबा, दा बे बांगालदबा जायगा एबा थावनियाव थानाय मोनसे जारिमिनारि जाथाय एबा जारिमिनारि गोसोखांथि थावनि हिसाबै बेयो मा दं बेखौ नोंथांमोना दिन्थिनो नागिरदों। दा बेयावहाय दङ गासै थांनाय जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनि जायखौ बर' फरायसा आफादा दैदेनदोंमोन। दा बेनिनो 1989 मायथाइनि 29 एप्रिल। दा बे 29 एप्रिलाव आसाम पुलिस बिफाननि गेजेरजोंहाय गासै 372 सा बर'साफोरा बाहाय हमजादोंमोन आरो हमजानानै लांनानै जेलाव सोनानै दोनहैजादोंमोन। दा बिथांमोननि गोसोखांथि सान हिसाबै बांगालदबा, दहाय मख'नाय बांगालदबायाव बाहाय मोनसे गोसोखांथि स्टेचु बानायनानै दोननाय जादों, मुसुखा बानायनानै दोननाय जादों आरो बिथांमोननि मुंखौ रोखा इन्जुराव लिरनानै साजायनानै दोननाय जादों। नोंथांमोना भिडिअ नायबाय थादोंबा नुनो मोननाय जागोन गासै बेयाव फारि फारि वालाव माबोरै साजायनानै दोनदों। दा बे मोनसे मेम'रियेल जायगा। दा बे मेम'रियेल जायगाखौ मानो नांगौ? बे जाहैबाय जोंनो मोनसे फिसा पिकचार, मोनसे फिसा जाथाय, मोनसे फिसा स्टेचुआनो जोंनो जारिमिनखौ खोन्थायो, जारिमिनखौ रोखा दिन्थिनानै होनो हायो आरो जारिमिन बिजिरसंगिरि बिथांमोननि थाखाय बेनो मोजां। जायगायाव बेनि अनगायैबो जोंना थायो बिजाब, भिडिअ क्लिप्स एबा जायखिजाया माबा मोनसे मेटेरियेलानो जोंनो फोरमायनानै होयो जे माबा मोनसे जोंनि जारिमिनफोरखौ। दा बे मुलुगावनो बे मोनसे, बेनिखायनो बर'आवबो बेखौ नांगौ। दा बे हिसाबैनो खालामदों। दा बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङावबो सेयार खालामनो नागिरदोंमोन। दा बाहाय गासै 372 सा सुबुंफोर जायफोरा बाहाय 1989 मायथाइनि 29 एप्रिलखालि हमजादोंमोन बांगालदबायाव। दा बेखौ जोङो साबेसे दङ एबा बेखौ खिन्थाखांबाय। बिनि उनावहाय सोर दङमोन, सोर बबे जायगानिफ्राय, बिनि सोमोन्दै नोंथांमोननो बाहाय बुंजोबला। मानो होनबा बिनि रोखा मुंफोरखौ वालाव लिरनानै दोननाय दंखायो। दा रग'यैनो बेयाव नोंथांमोना नायनो हागोन। नोंथांमोननि गेजेरावनो सोरबानि बिमादै बा बिबौ बेफोरबायदि थानो हागौ, गैया नङा थागोन जोंनि बे एलेखानि सुबुंफोरनि सायावबो। आरो बेल' नङा, बाहाय बांगालदबायावल' जादों बे नङा। दुलाराय बड'लेण्ड सोमावसारनाय बा बर' हारिनि जेराव जायगाफोर दङ बेफोरावनो गासैयावबो बेबायदि जाथाया जानानै थांदों। नाथाय ओनसोल लायै ओनसोल गावबा गावनि रैखाथि हिसाबै, ओनसोल लायै ओनसोल रैखाथि हिसाबै बेफोरबायदि हाबाफारि मावनाया गोनां। दा बांगालदबायाव बे मोनसे दङ, बेखौ नोंथांमोनाबो नायफैनो हागोन। आरो माब्लाबाफोर फैयोबा बेयाव नायनानै हाबलांनो दाबाव। आरो बिनि गेजेराव गोबाङानो थैनानैबो थांबाय। 372 सानि गेजेराव माखासे दाबो गोथाङैनो दङ, बोराय बुरै जानानै दं। बेनिफ्राय माखासेया दा गैलिया। दा बेखायनो बै थैनानै थांनाय बिथांमोननिसिमबो जोङो मान बावनांगोन। मानो होनबा दावहा फोथारावल' दावहारुफ्रा थैया, दावहा फोथारनि लांगोनायाव एबा साइडआवबो बा दावहा फोथारसिम सौहैनायनि सिगाङावबो गोबां जोहोलावफोरा थैनो गोनां जायो, मुंख्लं जानो गोनां जायो। बे मोनसे खोथाया रोखा। दा बेखौ जों गोसोआव लानांगोन। दा बेयाव बिथांमोना जायफोरा हमजादों, बेयाव बिथांमोनहा गोबाव सम जेल जानो गोनां जादों होनदों।
नोंथांमोना फैनानै नायफैनानै नुफैगोन आरो बे हाबाफारिखौ नोंथांमोननो एड्रेसखौ सिगाङाव होनाय बायदियै नोंथांमोना गोसोबा नायफैनो हागोन। बांगालुबा बेयाव मोनसे दांथल इउनिट एबसु बेनि लांगोना मोखाङावनो दङ। बे गायसनजेननाया जादोंमोन 2019 मायथाइनि 5 अक्ट'बर। बेनिफ्राय बेखौ बेखेवनानै होनाय जादों फेब्रुवारि दाननि 2020 मायथाइयाव, जायखौ 15 फेब्रुवारि खालि बेखेवनानै होनाय जादों। दा बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जादों। आसा खालामो नोंथांमोनहा नायफैगोन बिथांमोननि मुंफोरखौ, मानो होनबा बेफोरखौ नायनाया नों आं नायाबा गुबुना सोर नायनो। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।